बेलासिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ गासै रायजो राजानिसिम बावहरबाय। दा बे समाव आं नै रायजोफोर बेयाव दङ। आं नोंथांमोननो मोनसे जारिमिनारि जायगा दिन्थिनो नागिरदों रायजोफोर दिनै। नैबे जाबाय जोंनि टाउननिफ्राय फैनाय बे रड बियो डाइरेक्ट नेशनेल हाइवेनिफ्राय ककिला रड बियो जोंनि। बेनिफ्राय आं दङ नै दा नैबे ओरैहाय साहाथिं जाहैबाय अरुणाचल आरो बे ओरै आसाम बे बर्डाराव दङ। बे नैबे लामायानो जाहैबाय बियो गहाय कमला होनना बुङो बे लामाखौ। गोदो नरनारायण आरो सिलाराया खोनाय लामा बियो, नारायणपुरसिम थांनाय लामा बियो गहाय कमला लामा, जारिमिनारि जायगा। दा बेवहाय गोबां जारिमिन दङ जोंनि बे जायगायाव। गोदो जोङो 1983 आरो 1989 जेब्ला गुबुन हारिफोरजों दाङाबाजि जादोंमोन, बे दाङाबाजि जानाय समाव जोङो बे ओरैहाय सा एरिया बे अरुणाचल बेयावनो फैनानै जों थाफैदोंमोन। बे ककिला दैसा बियो। नैबेहाय दलं मोनसे दंमोन, बे बायदों। बे बायनायखाय हौरैहाय सेरजों हाग्रा जिं जिं लामा ओरैनो खालामथ'नानै होदों, टेम्परारि लामा। उनावहाय बे दलङा जायोब्ला मोजां जाफिनगोन बियो। ओरैहायबो दङ नै ओरै सोनाबहा थांबाय बियो बराबर सिदा जोंनि राजगड़, जायखौ जोङो हलंगि एयारपर्ट होननानै बुङो, धनिपल' एयारपर्टबो होननानै बुङो। ओरैहाय नुहुरदों जोङो नै बिरादनो वाल दङ। बे वालानो जाहैबाय हलंगि एयारपर्ट। बे सेर सेर गासिबो बर' गामि, ओरैहाय बे गहाय कमला आलि जिं जिंनि गासिबो बर' गामि। साहा बागै बर' गामि, साहा बागै एयारपर्ट आरो खोलाहा बागै बर' गामि गोजा बेवहाय। बै नुहुरनाय वालानो गासिबो एयारपर्ट बियो रायजोफोर। खाथिथार जोंनिफ्राय, आंनि गुबै न'निफ्राय 4 किल'मिटारसो जागोन आरो आंनि फादार इन ल' मादार इन ल'नि न'आथ' 1 किल'मिटार नांजाबनायखौनो होनजायो। दा नोंथांमोननो आं दिन्थिलांनो सेस्था खालामगोन, नायलांबाय था नोंथांमोना। बे वालफोरा जाहैबाय बे एयारपर्टनिनो बेयो बाउन्डारि वाल। ओरैहाय जों नुहुरजोब्बाय नैबे हाजो गोजौआव बे वाटार साप्लाइ दङ बेवहाय। बे गोदो 89 आरो 83 थाफैनाय जायगा बियो गासिबो हाग्रा दुजोब्बाय नै दा। बेवहाय बर'फ्रा गोबां खेथिबो मावो। हायालाय जेनेबा सांकमा दफ्लाफोरनि हा, नाथाय बेयाव बर'फ्रानो गोबां खेथि मावो बेवहाय। दा ओरैनो खोलाहा नाहर, खोलाहा माने बेयाव गंसे दलं दंमोन, थांनाय दैज्लाङाव बियो बायदों दलङा। दा अरुणाचल आरो आसामनि थाखाय बे लामाया मोनसे मेन रड जाहैबाय। बेखायनो बे मेन रडनि थाखाय बे दलङा गोनांथार। बेखायनो बे दलंखौ दायो मोनसे मजबुत आरो मोजाङै बानायफिननाय जादों। दा जों नायदो नै बानायगासिनो दं नैबे दलङाव। दा बेनो आरो हरै खोलाहा जाहैबाय आसाम आरो ओरै साहा जाहैबाय अरुणाचल। बे आरो बेवहाय जों बिनि लकेल मानसिफ्रा गोबां मोजाङै गोरोबलायनानै थायो, आदान प्रदान जायो, माखासे कालचार एक्सचेन्जबो जायो। मालाबा मालाबा मानसिफ्राबो एक्सचेन्ज जालायलायो। माथो होनबावनो रायजोफोर दानि जुगाव, नङा होमबा? फैयै फैयै आं दा नै ककिला सेन्टार मोनफैबाय। बियो आसाम आरो अरुणाचल बर्डारनि मोनसे सेन्टार बियो। बेवहाय गोबां हारिनि मानसिफोर ज' जानानै दं, जेरै जोंनि बर', चाकमा, दफ्ला, कार्बि ज' जाजाय बे सेन्टारखौनो जायो बयबो। आरो समबार बारायाव बियो खोब गिदिर हाथाइ मोनसे जायो, बेखौनो बयबो जायो। दिनै समबारमोन, दा 4 बाजिबाय समा, बेखायनो हाथायाबो गैलिया, जोबथ'बाय रायजोफोर। बे हाथाइ सेरावनो आंनि मिसेसनि फुराना गामि। आं दा माने बेयाव थांगासिनो दं नालाय, मिसेसआ दंफैयोमोन दाख्लैनो। दा आं बेखौ लानानै आरो गिदिंलांफिनगोन टाउनसिम। बेनो जाहैबाय बे ग्रोम ग्रोम बारि बागान दंसोगारो। नैबे जाहैबाय ककिला मिलन बाजारनिनो सेराव थानाय 1 नं बिजुफुर गामिनि बे गेलेफु फोथार बियो। बेवहाय गंसे गिदिर स्कुलबो दङ, डायमन्ड स्कुल इंलिश स्कुल। बे सेन्टारनि गासै नुथाय बेफोरो। बर'फ्राबो खोब मोजां मोजां बिजनेस खालामनानै सोलिनानै दङ बे ककिला मिलन बाजाराव।  ओरैनो गुबैयैथ' बर'आनो बेवहाय, जेनेबा बर'निनो मेजर एरिया। दा बेवहाय गोबां रोखोमनि बिजनेस खालामनानै सोलिगासिनो दङ।
ओरैनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माब्लाबाफोर बेरायनो सोलायनो फैयोब्ला जाहाथे आन्दाया बेफोर गासिबो बर'निनो दखान गोजा बैयो बाजार जायो बेवहाय नैबेबो नै बर'नि दखान गोजा गासिबो बेफोर बाइक गेरेज बायदि बायदि दखान दङ दा आं नोंथांमोननो नैबे दहायनो खिन्थाखानाय बे गहाय कमला लामाजों माने आङो थांगोन ओरैहाय एकदम जोंनि बे हलंगि एयारपर्ट सेर सेर ओरै साहाथिं एयारपर्ट आरो खोलाथिं बर' गामि बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो आं नाजादों दानि जिथु अबस्था गोबां मोजां मोजां न' लुनानै मोजां मोजां बिजनेस खालामनानै बर'फ्राबो थानो रोंबाय जोंनि गुफुरावबो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोन बेफोर गासिबो बर'फोरनि बिजनेस खालामनो थाखाय बानायनाय बे जायगा दा नै आङो फैयै फैयै दहाय बुंनाय बे ककिला दैखौनो मोनफैफिनबाय गोदो जोङो 83 आरो 89आव थानाय 83आव माबायदि थादोंमोन बेखौ गोसोआव गैया बारु खिन्थु 89आव जोङो बेवहाय नैबे ककिला दैयाव खोब माने दुगैयोमोन आरो जुद्ध जानानै बेवहाय न'सा फिसा फिसा लुनानै थाफैब्ला नैबे दैयाव गोसोआव दं आङो सोरबा सोरबा माने दुगैनायावनो हाब्रां गिसि खालायलायनानै सानै साथामसो गथ'फोर थैनायखौ आं गोसोआव दङ दा नैबे टेम्परारि लामा जाहैबाय बियो बै दलङा हाबा बै गुबै लामाजों बेखौ हगारफिननाय जागोन दा बै वाला जाहैबाय बे गासिबो बे हलंगि एयारपर्टनिनो बाउन्डारि वाल बे गासिबो नै दैया दिनै मैया दाख्लैनिफ्रायनो अखा ख्रेब ख्रेब हाबाय थादों नालाय एकदम लामाफ्रा मोजां नङा माने दासिमबो फुल्लि पाक्का जाजोबाखै नालाय गेजेर गेजेर माने एकदम हाब्रु बिराद गाज्रि एकदम गोलैहां मोनलायो स्लिप जायो बिरादनो बाइकफ्रा नै लामाया बिराद गाज्रिथार नै बिराद आथा हाया माने गोमो आथा स्लिप जानो नागिरो बिरादनो बिराद रिस्किसो सालायनांगौ जायो थेवबो माथो खालामबावनो नङा होमबा लासैनो जालाङो बे मोजांनो उनफ्रावहाय बिटिआर सरकाराबो नाया बे नै आं ग्रोब बे गहाय कमला लामाखौनो मोनफैफिनलायबाय ओरै साहाथिं नैबे वाला जाहैबाय एयारपर्टनि खोलाहा जाहैबाय बर' गामि बराबर बियो सिदायै एखेबारे जोंनि बे जाय बे हलंगि एयारपर्टआव हाबहैयो राजगड़ होननानै बुङो बेखौ मोनहैयो बियो ककिलानिफ्राय बारा गोजान नङा खोब बाराथाय बारा 6 किल'मिटारसो जागोन बायदि मोनदों आङो 6-7 किल'मिटार जागोन नाहरै नै हाजोनि भिउसफ्रा बिराद मोजां ओरैहाय गासिबो बे एयारपर्टनि गासिबो बाउन्डारि वाल गोजा बैथिं हाजोजों लोगोसे आरो बेवहाय गोबां बर' गामिफोर दङ जेरैहाय हमनानै ला नों ककिलानिफ्राय लानानै ओरैहाय गार' बस्ति होननाय मोनसे दं गोदोनि नाम लानाय बेनिफ्राय गराइमारि होननाय दङ थाराइबारि दङ बालाबारि दङ थाइसौगुरि दङ नैबे थाइसौगुरिनिनो ब्रह्म मन्दिर बियो लामानि एकदम जिङावनो बे नुथाया आरो नोंथांमोना खोनादोंमोन खोमा साननैसो सिगाङाव जे बर' गामिफ्रा माखासे एयारपर्टनि थाखाय हगारनानै होनांसिगोन होननानै खोनादोंमोन नोंथांमोना बे जायगायानो बेखौनो गासिबो बुफायजोबनानै बेखौनो हगारजोबनांबाय बर'फ्रा गासिबो नैबे नुहुरनायफ्रा गासिबो नायदो बेसे दुखुनांथाव गोदोनिफ्राय रायजो जाबोबाय दा सा ससेयाव बेखौ हगारना होनांबाय एयारपर्ट फैनानै एकदम नै बे एरियानो आरो गासिबो दा सिगाङावथ' नैबे वालखौ नुनायखाय बिसिमल' जागोन सानदोंमोन नाथाय ओरै खोला एरियायावबो बे बर' गामिफोरखौ गासिबो खालि खालामजोबनांबाय औ नै बिराद गोलाव एकदम बाउन्डारिया खमसे खम बाउन्डारिया 10 किल'मिटारसो जागोन बायदि मोनदां 10-12 किल'मिटारसो जागोन गासै बै रोमै नुहुरो बिथिं एकदम लामाया नै बेयावबो बिराद गाज्रि जाफैथारलायबाय एकदम हलंगि दै होनो बेखौनो हलंगि एयारपर्ट होननानै बुङो बेयावनो दा नैबे दैया बे दैया एकदम दैज्लाङाव बिराद गिदिर जायो बर'फोरखौ बिराद डिस्टार्ब जाहैयो ओरैहाय आरो एयारपर्ट फैनानै बे दैया बांसिन लोमग्रा जाबाय बर' गामिफ्राव दा नैबे दलङा सिगाङाव बानायजाबायमोन नाथाय थांनाय बारनि बिराद गिदिर दैबानाजों गुग्रुबनानै दलङा खायलें जानानै बे दलंखौ सिफायफिननानै दायो गोदान एकदम मजबुत बिराद थाग्रा दलं बानायफिननांबाय नै मोजां जाबाय बारु दा बियो आरो
एयारपर्टनि थाखाय मेन लामा जाबायथ' बियो ओंखायनो दलंफ्रा मजबुत नङाबा जाला बेजोंथ' गासिबो VIP गारि खारगोन नालाय अरुणाचल आरो आसामनि ओंखायनो दायो खोब मोजां जाबाय बारु दायो साननैसो उनाव हासिगोन गाज्रिथार नै लामाया नै नाहरबानो जाबाय हाजोनि भिउसफोरखौ नै एकदम नैबेफोर एकदम मोजां मोजां न'फ्रा गासिबो बर'फोरनि गोजा रोंजोब्बाय बर'फ्राबो जोंनि बे गफुरनिफ्राबो एकदम बिराद मोजां मोजां बिजनेस खालामनानै गिदिर गिदिर बिजनेस खालामनानै अरुणाचलजों माखासे कानेक्सन खालामनानै बिजनेस खालामनो रोंबाय आरो मोनसे खोथा जाहैबाय गोदोथ' बे दफ्ला साकमाफ्रा गावसिनि हाफोरखौनो बारा नायफैनो रोङामोन बर'फोरनोसो आदि होयै थाङोमोन दायो बे एयारपर्ट फैनाय लोगो लोगो खाथि खाथियाव न'बो लुफैनो लादों आरो एकदम बाउन्डारि वाल होनानै गावबा गावनि हाफोरखौ गिदिर गिदिर बारि बागान साहा बागान खालामनो सोलोंबाय बिसोरबो रोंबाय दाना आसामनि मानसिफोरखौ नाहरनानै ओइ नै नुवाखै होनबा बिराद गुवार गुवार बाउन्डारि वाल आरो माखासेया बिदिनो कम्पानिबो रायलाय लाबोनो रोंबाय बायदि बायदि कम्पानि जेरै बे खाथि खालायाव जोंनाव बे पेप्सि माबा माबि बिदिनो वाइन बायदि बायदि कम्पानिफोर दंलाबायो बे बर' गामिजोंनो नांजाबजोबनाय आरो ओरै नै बेफोर न'फ्रा जों जेब्ला बेयाव थायोमोन होनब्ला बेफोर जेबोआनो गैयामोन हाग्रा जोबसोमोन दायो नै दखानबो जाबाय न'बो मोजां मोजां लुबाय वाल होबाय लामाफ्राबो अरुणाचल गभर्नमेन्टनि बानायनायाव जाजोब्बाय नै बेफोर वालफ्रा गासिबो माखासे माने एस्टिमेट दंजोबो आरो बिसोरनि मा जागोनथाय उनावहाय नुलांबाय थागोन नोंथांमोना एकदम हनै बैयावबोथ' बिराद आरो नैबे जायगाया जाबाय मोनसे मेम'रि जायगा नैबे हाया जोंहानिमोन गोदो बेवहाय 12 बिगासो हा दंमोन जोंहा गोदो जों बेवहाय गरम बन्द मोनबा 1 मासखौ जोङो बेयावनो मोसौ गुमनो थाफैयोमोन आबै आबौमोनाबो थायोमोन दायो जोंहाथ' बेखौ फाननानै थांबाय दा एकदम नै ग्रोम ग्रोम बारि बागान गय एकदम नारेंखल औवा बागान ग्रोम ग्रोम जाजोब्बाय माथो खालामबावनो दा जोङो नै फैयै फैनानै जोङो राजगड़खौ नुफैबाय रायजोफोरनि राजगड़खौ नायलांथों होननानै राजगड़ाबो जों जेब्ला बेवहाय थाफैयोमोन एबा फैबाय थायोमोन अब्ला गैया गंनै गंथामल' दखान ओरैनो मा होनना बुङो बेखौ इन्जुर ओरैनो हानि लिरलाबायनानै दोननाय दखान दंमोन बिदिनो साहा हटेल गंफा गंनै गय दखान गंफा गंनै नाथाय दा नायदो आरो फुरा टाउन बिजनेस प्लेस बियो एकदम अरुणाचल आरो आसामनि बर्डार मोनसे बिराद मजबुत बर्डार बेयावबो गोबां हारिनि मानसिफ्रा ज' जानानै दङ जोंनि हारिनिफ्राबो गोबां बेवहाय मोजां मोजां दखान मोजां मोजां हलसेलफोर माने फार्मासिसफोर खालामनानै थाबाय आरो टाउननि माखासे बेंगलिफोर मारवारिफोरबाबो मिसिंफ्राबो बेवहाय बिजनेस खालामनो लाफैबाय मोजां मोजां बिदिनो मा होनदों श'रुम खुलिफैबाय दा खोब गोगोम मजबुत मोनसे एरिया जाबाय आरो बे राजगड़आ ओमफ्राय हलंगि एयारपर्टआव हाबैग्रा गुबै लामाया बेनो जाहैबाय नैबेफोर दखानफ्रा गासिबो बर'फोरनि दखान गोजा मोजां मोजां दखानफ्रा एकदम दा नै गोजौ गोजौ बिल्डिंफोर लुखोगासिनो दं एकदम लुखोगासिनो दं बयबो नों हागौना आं हागौ बयबो कम्पिटिसन दा नै बेनो जाहैबाय हलंगि माने राजगड़ नै बर' हिन्जावफ्राबो ना दाननानै दाउ दाननानै बिजनेस खालामनो सोलोंबाय गोबांनो नोरैहाय साहाथिं थांबाय बे गेटआ बेनो हलंगि एयारपर्ट हाबैग्राया ओरै सोनाबाबो थांबाय नैबेयावबो नै बिजनेस एकदम बर'फोरा ना दाउ दाननो सोलोंजोब्बाय सेंग्राफ्रा ओरैनो थायालासिनो रिक्सा सालायनो सोलोंबाय गोबां माने बिजनेस खालामबाय आरो बयबो जाय जेरै हागौ नों हागौना आं हागौ माने बादायलायनाय जाबाय नैबे राजगड़ आउटपस्ट बियो पुलिस आउटपस्ट बियो जोंनि बिनिफ्राय गिदिर जाबाय आरो माब्लाबाफोर नोंथांमोना फैनानै नायफैबानो जाबाय जोंनि राजगड़आव आरो 4 लेन नालाय खोब मोजां एरियाया खोब गुवार नैबे जाहैबाय जोंनि सोनाब गहपुर दख'रा एबसुनि मावख' बियो नैबेयो बेयो जोंनि मावख' दा आङो न' फारसे रावना होफिनबाय नै दा फैयै जोंनि बरफुख्रि एरिया मोनफैलायबाय नैबे जाबाय गोगोम मोनसे बाथौ मन्दिर बेयाव मोनफ्रोमबो मंगलबाराव आर'ज जायो नैबे जाबाय पन्सायत अफिस बिनिफ्राय नैबे जाबाय बरफुख्रि सेन्टार सकबो होनो सोरबा ओमफ्राय बिनिफ्राय नैबे जाबाय ब्रह्म मन्दिर बरफुख्रि प्राइमारि ब्रह्म मन्दिर बियो माने गोबां बर'निनो जोंनि ख्रिस्टियान ब्रह्म बाथौ बेवहाय गोरोबलायनानै जयै दङ आरो नैबे जाबाय जोंनि आमलायगुरि
सेन्टार बेवहायबो आदिबासि बर' एखेबारे गोरोबलायनानै दङ खोब गोगोम सामफ्रामबो दैलि बाजार बियो बेलासियाव जायो एकदम भिउसफ्रा मोजां आरो नायनो एकदमबारे दायो एरियाफ्राबो खोब ब्लां ब्लां गुवार जाजोब्बाय नालाय बेरायनोबो मोजां एन्जयमेन्ट लानो हायो आरो बेरायनानै बयबो फेमिलि ट्रिपबो खालामनो हायो बे रेस्टुरेन्टफोरबो दङ जिं जिङाव खोब मोजां मोजांनो दा जोङो नै फैयै फैनानै जोंनि न' मोनहांहां जानोसै बारा गोजान गैथारला मोनथामसै टाउन मोनथामसै आरो दा बेखायनो दिनै आङो नोंथांमोननो बेखिनि नुथायखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय फैयै फैनानै मोनाबिलि जाफैबाय जोंनि टाउन मोननोसै बेखायनो बयनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरफिननानै दिनैनि बे आंनि बे गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर मानो होनब्ला समाबो मोनाबाय बेनिखायनो आंहाबो एसे बाजार खालामनांगौ दं नालाय ओंखायनो भिडिअखौ बेयावनो फोजोबनानै आंबो बाजार खालामहैनोसै गोजोन्थों रायजोफोर